इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै खामानि मावनो गोजौनि दैदेनगिरिफोरा फिन खावलायोब्ला मावगोन, नाथाय खाथिराम बर'नि जानानै माब्लाबाबो खामानि मावला। बे बाथ्राखौ बुंदों भिसिडिसि मासिनिफ्राय बोख्लायजानाय मासिगिरि राजु बर'आ। सोलायनायनि स्ल'गान होनानै गोहोआव फैनाय इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहालांनाय इएम-जिएमफोरा रायजोनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायैयाव भिसिडिसिनि मासिगिरिया राजखान्थिनि खैसाराव गोलैनांबाय नामा? बेनिनो बिदिन्थि नङाथ'। जेबो जाहोनखौ फोरमायालासे मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायजानाय राजु बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं बागानपारा बिटिसि बियाब आरो 12 नं बरमा एमएलए बियाबनि सिङाव थानाय सुबनखाता भिसिडिसिनि मासिगिरि बिबाननिफ्राय जेबो गुबुन आरो जाहोनखौ फोरमायालासे मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि अजद लाबोदों राजु बर'आ। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांखौ बबे दायनि थाखाय मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायखो बेनि जेबो जाहोनखौनो मोनथिना मोनाखैसै आरो 25 नं बागानपारा ब्लकनि दैदेनगिरिफोराबो फोरमायाखै होननानै बुंथिदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जोनोमनिफ्रायनो जेबो थाद'आलासे गावनि सिपिनि गोबां रां खरसा खालामनानै दुखु खस्थ' सहायनानै हर सान खामानि मावबोनानै दिनै बोख्लायजानाय बान्थासो मोनबाय होननानै फोरमायबावो। लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिथांखौ नांफिनगौ होननानै गोजौनि दैदेनगिरिफोरा सावरायफैयोब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जायावनो मावफिनगोन। नाथाय 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि दानि एमसिएलए खाथिराम बर'नि जानानै खामानि मावनाय नंलिया होननानै रोखा बुंथिबावो। लोगोसे बिथाङा मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ एमसिएलए एबा दानि बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङानो बोख्लायदों होननानैबो फोरमायबावो। आंखौ भिसिडिसि चेयारमेननिफ्राय बोख्लायनाय जाहोनखौ आङो बिथांमोननिफ्राय मिथिनाय जायाखिसै जे आं मा मावदोंमोन, बेसे गिदिर दाय मावदोंमोन, मा करापसन खालामदोंमोन आं बेखौ मिथियाखिसै। दा बिथांमोना अकस्मात गावसोर सिरि टिएलसिसिआव ब्लकजों सावरायनानै माने बोख्लायनायखौ आं नुनो मोनदों। आरो बे बोख्लायनायनि रिजाल्टखौ आं मैया दाखालि 28 थारिखआव बिथांमोननि रिजाल्टखौ नुदों जे 28 थारिख खालि बिथांमोना माने नखल बर' मुंनि सासे व्यक्तिनो चेयारमेन निजुग खालामनानै बा बिथांखौ माने चेयारमेन खालामबाय होननानै फोसावना गांनै लेटार हरदों। जाय चेयारमेन मोनग्रा बिथांनो गांसे आरो रेजेक्ट जाग्रा आंनो गांसे। नोंथांखौ मा दायनि थाखाय बोख्लायदों नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? दा आंनो खेबसे नोंथाङा ओरै दाय मावदों बा उमुक करापसन खालामदों होननानै आंनो एसे फोरमायनायबा आं बेखौ बुंनो हागौमोन। आंथ' दा गोदोनिफ्राय मावबोनाय आरो मावबाय थाग्रा मानसि हिसाबै जेबो दाय गैयाखौ सानना लादों आरो बे दाया मामोन फोरमायथारनायबाथ' आं दिनै रोखायै बुंनो हागौमोन। आंथ' बेखौनो साननांगोन, मानो बिथाङा गाव डाइरेक्ट षड्यन्त्र खालामाखैब्लाबो बिथाङा जिथुखे आंनि सायाव सिगांनिफ्राय एसे गाज्रि नोजोर दंबाय थायोमोन, बेखौ लाना खालामदोंबो जानो हागौ आरो जों फारसेथिं एरना हरग्राबो थाबाय। दा बेफोरखौ लानानै खिन्थु आं मोनसे खोथा बुंदों, बिथाङा लिडार हिसाबै सासे गोरों व्यक्ति आरो दा एमसिएलए मालिक हिसाबै सोरबा एरना हरनायखौ लानानै मिथिया हसिया माने गुबुन सासे मानसिखौ चेयारमेन रिजेक्ट खालामनाया बिराद गोरोन्थि जादों। बिथाङा सोंहरनांगौमोन जे नोंनि सायाव ओरै प्रब्लेम फैबाय थादों, रिपर्ट फैबाय थादों, नोंथाङा बेखौ रायज्लायना लाफैनांगौ बा सुद्रायनांगौ, बेखौ बुंजानो लुगैदोंमोन। इउपिपिएल सोरखारा जे सोलायनायनि मोनसे स्ल'गान होदोंमोन, बे स्ल'गाना थारैनो रायजोनि गेजेराव माबायदि गोहोम गोलैदों नोंथाङा एसे बुंनानै होनो हागोन नामा? दा सोलायनायनि बेलायाव आं दिनै चेयारमेन बोख्लायजानानै जिखिनि पुरस्कार मोनबाय, जे इमान खस्थ' खालामबोनानै हर सान खामानि मावनानै सासे मानसिया बान्था मोननांगौ आरो बे बान्था मोननायाव चेयारमेन बोख्लायजानाय मोनसे सार्टिफिकेट बान्थाखौ मोनबाय। आरो बेखौ नायोब्ला आं बायदिखौनो बा सासे चेयारमेनखौनो जुदि बिदि खालामदोंबा आरो बाखि रायजो राजाखौथ' सोद्रोमाफोरखौथ' जेबोआनो गैया। गतिके बे सोलायनायनि बेलायाव जोङो खुगाजोंल' बुंनाय जादों, नेहोबाय थादों, आसा खालामहोबाय थादों। दा जोंबो नेबाय थादों, खिन्थु सोलायनाया माला जागोन, जायोबा जागोन, खिन्थु मानसिया सोलायनाया लासैनो सोलायगोन बेजों माबा गैया। खिन्थु खाथिरामनि अननाय मोनैया मोनसे रायजोफोरनि गेजेराव अभाब फैबाय थादों आरो बे अभाबानो रायजोफोरखौ दुखु दाहायाव लाबोदों। हयथ' मोनसे समाव बिथांमोना फैगौ इलेक्सननि थाखाय रायजोखौ बुजायफैफिननो हानाय, मिथिं खुंफैफिननो हानाय बेबस्था थानाय नङा। फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थिनि जि राजखान्थि थासारि बेयो माबायदि लामाजों थांगोन होननानै नोंथाङा फोरमायनो सानो? बेथ' जोबोर गाज्रि लामाजों थांगोन। दिनै नोंथांमोना नाय, आं बायदि सासे चेयारमेनजों बा राजु दैमाराजों गोबां मानसिया दाबो दङ आरो गोदोनिफ्राय मावबोदों, खस्थ'खौ खस्थ' सानाखै,
जेब्लाबो जोङो फुरथि मावबोदों। दा बे बेलायाव आं बायदिखौ होखारना लायोबा आंजों दिनै 10 जन थालांसिगोन आरो सोरखौबा बिदिनो होखारलाबावोबा बेजोंबो माने 10 जन मानसि थागोन। 10 जननिजों लोगोसे माने गोबां मानसिया दिनै गुगालांबाय थानायखौ जों नुदों आरो गोबाङाथ' बुंबाय थादों समाल' फैथों। दा बेफोरखौ नायोबा जोङो लकेलनि सासे दैदेनगिरि हिसाबै जोबोद दुखुनांदों फैगोन समाव UPPL गोमालांबाय थागोन। फैबाय थानाय समाव नोंथाङा बबे दोलोनि जानानै खामानि मावनायनि थांखि दङ? आं दा सासे गोरों बेक्ति हिसाबै बुजिनाय मानसि हिसाबै आङो दल बाग्रा जाथ'वा जे आंहा मोनसे बेक्तित्व मोनसे स्थिति दङ आरो बे स्थितिजों आं थांबाय थायो। आंखौ दा जे बोख्लायदोंबाबो आं न'आव खामानि मावना जाबाय थागोन आरो फैगोन समाव UPPL जुदि गावसोरो आंखौ नांफिनगौ होनोब्ला राजुदेमारिखौ नांफिनगौ होनोब्ला आं बिथांमोनजोंनो खामानि मावगोन खिन्थु काथिरामनि जानानै खामानि मावा। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।